तामुलपुर दख'र एबसु आरो पद्म आनन्द दालाय एबसुनि थान्दै ज'खनथाया सानसेनि हाबाफारिजों खुंनाय जादों। आगुनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लादों। तामुलपुर दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 38थि थान्दै ज'खनथाय आरो पद्म आनन्द दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 34थि थान्दै ज'खनथाया दिनै सानसेनि हाबाफारि लानानै खुंनाय जायो। हाबाफारि बादियै दिनै फुंनि समाव गाहाय दरखं मोखांखौ तामुलपुर हालामनि गोख्रों समाज सिबियारि मिलन बर'आ बेखेवनानै होयो। बेजों लोगोसेनो फुंबिलिनि आर'ज आरो माहारियारि एबसुनि फिरफिलाखौ बिरहोयो दख'र एबसुनि आफादगिरि बिकास बर'आ। बेजों लोगोसेनो बड'लेण्ड मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै आलारि बाथि फोजोंनाय आरो बड'फानि मुसुखायाव बिबार बावो गयबारि बियाबनि TCLCCनि मासिगिरि ज'खन मुसाहारि बिथाङा। बेनि उनाव बिफां फुलिखौ तामुलपुर दख'र एबसुनि बारग' आफादगिरि गपाल बर'आ गायजेनो। बेजों लोगोसेनो तामुलपुर दख'र एबसुनि आफादगिरि बिकास बर'नि मासि लानानै सामलायनाय बे गेवलां मेलनि हाबाफारिखौ तामुलपुर बियाबनि MLA ज'लेन दैमारिया बेखेवनानै होनायजों लोगोसेनो बर' माहारि आरो रायजो राजाफोरनि थाखाय बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। बिटिआरनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। बिथाङा बुंथियोदि बर' माहारि दाफुंनाय आरो सोलोंथाइ बिथिंखौ जौगाखांहोनायाव एबसुआ अरायबो गोख्रों खामानि मावबोगासिनो दं। एबसुनि खामानि मावनायखौ बुंनानै फोजोबनो हाया। बर' माहारिखौ दाफुंनायाव रायजो राजाफोरा एबसुखौ अरायबो मदद होलांबाय थागोन होननानै बुंथियो। बेजों लोगोसेनो फैबाय थानाय आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थियाव UPPL हानजाया हारसिङैनो बाहागो लागोन ना NDA महरै बाहागो लागोन बेखौ नायबिजिरनो थाखाय मोनसे कमिटि दाफुंनाय जादों। बेनि रिपर्टखौ थाबैनो होनाय जागोन होननानै रोखायै फोरमायथियो। बेजों लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारिया आलासि महरै बाहागो लानानै बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनाय आरो सोरखारनि फारसे नारसिननाय बायदि बाथ्राफोरखौ फोरमायथियो। लोगोसेनो आथिखालनि सोरखारा जौगाखांनाय मोनद' हारिनो ST होनो नागिरनायखौ हेंथा खालामनानै रायजो राजाफोरखौ बेनि फारसे सांग्रांथि थानो थाखाय खावलायो। दिनै बेवहाय तामुलपुर दख'र एबसुनि हाबाफारियाव बाहागो लाफैदों। बिथांमोना पद्म आनन्द दालायसा आरो तामुलपुर दख'रा जयै जथुमा खुंदों। जोबोद मोजां रायजो राजाफ्रा बयबो बाहागो लादों आरो पद्म आनन्द ओनसोलाव जागायजेननाय समनिफ्रायनो बर' आइ आफा रायजो राजाखौ अराय सम माहारि आफादनि मेल मिटिङाव ओंखारनाय सोमावसारनायाव बाहागो लानाय नुदों। बे ओनसोलाव माखासे मुंख्लंफोरबो दङ। दा बे गासैनोबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरदों आरो जोबोद मोजाङैनो माहारि आफादखौ अनसायनायखौ नुनानै आं गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय मोनदों आरो इयुनाव दुलाराय बर' फरायसा आफादा जि हाबा मावनो लादों हारिनि सोलोंथाइखौ लानानै गुबुन गुबुन बिथिंखौ लानानै रायजो राजाफ्रा थुलुंगा होबाय थागोन आं बेखौ मिजिंथिदों। राजखान्थिनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला जों बावैसो मैया आरो दाख्लै साननैनि हाबाफारिजों जोंनि मिरुनि जथुमाखौ खुंदों आरो बेवहाय फैबाय थानाय 22नि बिसायख'थियाव बाहागो लानायनि थांखि लादों आरो बेवहाय बे बिसायख'थियाव जों हारसिङै गेलेगोन ना सोरजोंबा लोगो जानानै गेलेगोन बिनि थाखाय मोनसे कमिटि दानानै होदों आरो बे कमिटिया मोनसे रिपर्ट होगोन थाबैनो बिनि सायाव बेस खालामनानै जों थांखि लागोन। तामुलपुर दख'र दुलाराय फरायसा आफादनि थान्दै ज'खनथाय आरो पद्म आनन्द दालाय दुलाराय फरायसा आफादनि 34थि बोसोरसालिया जथायै जोङो दिनैनि 1 फेब्रुवारि जोङो पद्म आनन्द दालाय दुलाराय फरायसा आफादनि जि बाथौ थानसालि लांगोनाव जोङो मेहेरगोनां हाबाफारिजों दिनै सानसेनि हाबाफारिजों जोङो हाबाफारि लादों। दा गिबि हाबाफारि हिसाबै जोङो गिबियाव बे दरखं बेखेवनाय बिथां बेखेवगिरि मानगोनां समाज सिबियारि मिलन बर' बिथाङा बेखेवना होलाङो। दा जोङो नैथि हाबाफारि हिसाबै जों गौथुमा फिरफिला बिरहोयो। जोङो दख'र आफादनि आरो दालाय आफादनि गासैबो बिथांमोना बिरहोयो आरो लोगोसेनो जोंनि थामथि हाबाफारि बायदि मुंख्लंफोरनि बिथिं बिबार बावनाय आरो बाथियाव दङ बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जे मुसुखा बिबार बावनाय बे हाबाफारिखौ जों मोजां जाफुंसारनो हादों। बिनि उनाव जों गेवलां मेलाव जोंनि
बारग' बिटिआर चिफ मानगोनां प्रमद बर' आरो लोगोसे जोंनि मिरु दुलाराय फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां फनिन्द्र बर' बिथाङा बाहागो लागोन आरो लोगोसे जों जिल्ला आफादनि मानगोनां आफादगिरि श्रीराम रामसारि बिथांमोना बाहागो लागोन। आङो सानो जों दख'र आफादा जे जोङो रायजोआ जथेस्थ' जोंखौ सापर्ट खालामदों आरो मेहेरगोनां जोंनि हाबाफारिया जागोन आङो बेखौनो आसा खालामदों। रायजो राजाफोरनो मोना मदद आरो थुलुंगाखांनाय जोङो तामुलपुर दख'रा हिसाबै जों रायजो राजा जथेस्थ' जोङो मदद मोनबाय थादों। मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो राव हारिमु धोरोम बा जोंना माखासे हाबाफारि जोङो अराय सम माखासे जोंनि धरना रेलिफोराव जोङो प्रटेस्ट खालामनायाव बिथांमोना लोब लोब बाहागो लाफायो। रायजो राजाफोरनिसिम मा मेसेज? आङो सानो जोङो अराय सम तामुलपुर दख'रा आफादखौ अराय सम जोंखौ हेफाजाब होगोन आरो आं मिजिंथियो तामुलपुर दख'रा हिसाबै आङो तामुलपुर दख'रानि आफादगिरि हिसाबै अराय सम हेफाजाबखौ मोननोखौ आं मिजिंथिनाय लुबैयो।